boni mungko to sanangliya geyang kangke sini civil society organization ni singo local ni no sini salka Debbarma yang kangke an Debbar phasing tongo Burunji Debbarma ani mung kangke Jibon Debbarma sini lukuni tiprahani joto takuk jong bukuk jong yong song mama song no belai ke hamai marwa ta oro press media rong no hambai tini sini tiprahani history ni tuyoi kok singna phaimani bagai tini sini ngora asuk laijak ani civil society ni leader ani yak yagra asuk jak karon ki mohai tipraha engkha rajani ha o tipraha engkha rajani ha kusung kusung raja tui dulei phaimani o ha o 70 বছর রমই তাবুক সাকজরা বঞ্চিতকে খিকলাই জাগৈ টঙ্কা তিপ্রা সারক আবো তো তিপ্রাহান বরক যতন সাইমানো আবনি বাগৈন পলিটিক্যাল লিডার রং सोंवान सकमानि खुब खम खमा तंगमानि आगि पलिटिकल लिडार आव सिनि दाबि दावा रंग तुबुरि फाइमाना नैनाय आसालाय जतन तंगलाय माने फियाबा ताबुक नुखा जे पलिटिकल लिडार कक सिमि कटमा एकदम कक तिनिनो रिसिनाय अमागे साव मान खांकेन किन्तु ताबुक नुजाखा मुंसा सामुंग सुगिया पलिटिकल लिडार सुदु बरंनि बागै सिमि बर वान सक लायखेनानै खासंग आबनि बागै तंगमालिया तिप्रा सारक तिप्राहानि बररक वान सक मानसि वान सक सुगबै पाइसुका तंग सुगै मालिया आबनि कारनै नुखा किसुस्ता सिगां कयेक मासनि सिगां तिनिबो नुखा गौरांग रुद्र पालनि बुखुंनि ककन जे तिप्राहा से बांगाली स्थानंगि थांखाफुं तिप्राहा बाहागे बांगाली स्थानंगि मानाय कुसुं राजासा माने आ राजानि हिस्टरी राजमाला बियां खिबिरगा बर नुगियादा बर आबनि बागै आं अबनो सानानि मुसुंगो गौरांग रुद्र पालन बिनि बयस ताइ बोसोर दंसिनायबा बिनि चेहरा कंकाल हाइसिं दङ बसस कटमा कक साइ दङ सुदु उत्तेजना जाति दांगा अमाय फनांनानै कक साइ दङ आबनि बागै तिप्रावासिर वानसकदि तमा वानसा तमा तिप्रासा तमा थुरुकसा जत्तन वानसकदि ओ सिककनले सिककखनि मा साजिनायसों कारण ताताल बाटपार आबरंनो सों बाटपार हनि मा सानाय कारण ताङै गागे सिनेमा लाइबो मासु दङ राजानि कुसुं राजा चालक थांमानि आबनि बागै सों आ बरंनि ओ बांगाली स्थानै सामानो तिप्रा सारक बा तिप्रानि नागरिक सह्य धैर्य खाइमेनि कारनैनो कंट्रोल खाइमालिया बंना खरांनो खानावै आबनि बागैनो सिविल सोसाइटी 24 घंटा बन्दागक खा 24 घंटा बन्दागक थानि नुखा निरापत्ता बाहिनीर तिप्राहानि निरपक्षभावे सामुं दाखा कोनो पार्टी साइडटी टांगलिया हाइसे काहाम के बरम रेखा जे बरग 24 घंटा बन जे जागाव जे जागा बाथाग जे जागाव सिनि बरक जाग जमा दङ आ जागा बरक काहाम को निरापत्ता रइनाय अशृंखल लंनि मथाङै नारखा तामुंके काइसानो सिनि कमलपुर शांति बाजार आरो हंके निरापत्ता बाहिनीर किसिसा टेक्निक भुलनि कारणे जाय वालायमुं बुलायमुं ओंखा सिस्टेम गथलियानि कारणे फियाबा आरो बरक कुक चेष्टा नाखा मथांनानि बागै तामखे बरक आ टेक्निक मालियानि कारणे बरक देरावै थांखा एके तावकसाक जरा तो बाक्सा इन्जुर दङ एके पुलिस नाय मथां बाहिनीरबो दुखु मानजाक दङ कारण आबनि बागै आनि खा बा सिनि सिविल सोसाइटीनि हयते आबनो खा खामजाक ताबुक आबनो बाहायके निरापद दोनाय बा आबनो बाहायके सलिउसन खायनाय आबनो वानसुक दङ सिनि लिडार फियाबा सों हायनो तंगला अमो असुबै पाइगला अमो एकमात्र ताबुक सागजरा सिविल सोसाइटी जे सेंगमानि अमो दरना रमदि मिलो कायनानि बागै जागा नायमा हासिको जागा नायद्रबसिको अमो असुबै थागियाको केन्दो अमो जखन बासावैनाय बोथाय थेनो आफोरसे तिप्रासा बा तिप्राव शांति बार्ता फायनाय
শান্তি বার্তা তোবনাই ও সিভিল সোসাইটি রং বিসিং দিন কারণ জনগণ খালাইমে গ্রৈ জনগণনি বিসিং দিন যত কিছু উঙ্গু অম লেখা পড়ি চাকরি নামানি ইয়া হাইছে জনগণ যে বরং হামজাগো আবনো লিডারশিপ নাম কারণ सोंथाइ अर जे इंडियानि केरं राज्यनि मुताबिक सिंगर सामुं ताङै थानाय केबनो जबरदस्ति खालायनाय सेगैनानानि आ सुजुग सोंग्रोगलाक जनगण जे हामजामानो बुट होनानै थाङो बुटनो सेगैनामानि आ भाइरक सोंग्रोगलाक अ सिभिल सोसाइटि ताव क्राक बाजाखा गाहाम खालायनो जों अबनो सामुं ताङै थानाय आबन बागै तिफ्राहानि ताखुकतै बुखग्र जों गुबुनो तै वानसंना नांसिनाय जों जेमन एडिसी एरिया एडिसी मानपुरुत बाहागि मानखा आबो दनक साइमानो तामखे ओ एडिसी एरिया जे सुनक खायरि मानि बुकुं बारा रं न ओ एडिसी एरिया व सिनि बुकुं बारानि जागा नंनानि थो आबो हाकेनो जों जतन चेतना खमा खायनाय कानासे नानासे जेबाबे सिनि एडिसी एरिया व जे बेनि बाबे आश्रयनाय दंमोनि आबोनो जों जेसेका मानो नरनानि मावान सकनाय हाय साराया साला सोंथाइ मोथांजांनायनि लामा गैखा सिनि एडिसी एरिया व गोबां जागा सेगै दंखा व्यवसा बानिज्य सेगै दंखा तिप्रा सारंनि हामग्रायनो सेगै दंखा आबोनि बागै ताखुकतै बुखौर पलिटिकल न जों तर जायगायावै राजनीतिनि बेनार थांयावै नेशनल फ्लैगनि बेनार तलाव फारि जों बाक्सा जतनि चिरि खगलायनाय आबोनि बागै आं तैसे तिप्राहानि बरक दफारंना आं आबोनो कबगो जत वानजै गोसाम फायनाय थुरुकसारंनि बिसिङाव आगिनि राजानि आमलनि वानजै रक बरंनो बाङावबो कयनाय थानसाखौ बाजाया पिरि रमनान बागो ओ बेआइनि आश्रयना माने न जेसिकिपा न नन्नानि बागै जों बाक्साखौ मावान सोलायसिनाय असुक जरदै साइन जतन खुलुमबाय हामबाय सिनि रंजित सार कारण आंबो हायनो आं सुरन देबबर्मा आं ब जागा आसाय ब जागानि बाहागे थांखा आबो तिप्राहानि बरंनो साइमानो आं बांलादेशआव थाङै आंनि बुमुं तामोर माने मानिक तिप्रा दङ कारण आं जखन सुरन देबबर्मा होननाय बेरायखांखा आं तर ताबुक रमदे सिलायतिनाय जखन बेआइनि हिंजाक दंखा आं तो एनएलएफटिनि रयेल बरक आर्मिनि खरकसा आदं प्लास अब अफिसार आं तिनि आ जागा बांलादेशआव थाङा आं एनएलएफटिनि अमति फना अफिसार होननाय सुरन देबबर्माखा आंना बांलादेशआव रम किमनाय बिले बेखौ आं बांलादेशआव तंनानै बागै आंबो तो कत रकम न बुं मा साइनाय आंनि गार्जेन सोनामै मा तन्नाय बेबार कागज पत्र ठीक मा खायनाय हाके जे बांलादेश आं तङै मा नान बेले आबो कोनया आबा के सोशल मीडिया वो सिनि मुख्यमंत्री मानिक साहा को मानिक साहानि हायगबा आबनो खबय गो सिनि रंजित सानि बंनि खरतानि गोबां मा पलिटिका वो हायके सोशल मीडिया वो गोबां मा भाइरेलिं दङ आबनो तै एकदम माने सानानु सगावसे गोबां मा दाबो साइजका बसे बांलादेश नि बसे बांलादेश बुट बेक दुमनि आबनो तै गोबां मा सोशल मीडिया वो दाबो कम आसे कारण सिनि मुख्यमंत्री मानिक साहा बिनि बाय सिनि रंजित सारनि हर साल बुझिनारि अब हर बाय साल हाइसे रंजित देबब्रमा ब जागा आसाय बुरो तरै थां बत्तामो खालाय थांगा अब लाइव मासा सानाय कारण आं निजे कुमिला सेंट्रल जेल मुरादनगर थानाव रमजगै कुमिला सेंट्रल जेल 13 मास 7 दिन जब जगै फाइका आं आरनि बाकी यखा आं मुलबी बाजार सिलेट डिस्ट्रिक्टनि आरनि कायसा कालासरा होननाय दङ आरो देबब्रमा बस्ति दङ आरनि बुमुं गार्जेननि बुमुं नावैसे आं बांलादेश कुमिला सेंट्रल जेल सल बरक होनै बुमुं रुवै देबब्रमा रुवै आं आरनि कागज पत्र बायसा आं बांलादेश कुमिला सेंट्रल जेलनि यगै फायो ताम सानाय ब गौरांग रुद्र पाल ब थैनानि सिगां अब काफ्रा मानसि ब तो थैसिनाय न थैनानि सिगां किसे सारिखलांगोन हमासे किन्तु अबसलिनो खसानाय गौरांग रुद्र पालनि बासनो तैयै जुदि तिप्राहाव उत्तेजना सृष्टि खायना नायो बांगाली बायरा एका तंलायगला खायसे तंलायगला बाहायके तंलायगला कारण नायदि आं खरकसा भूमति बरगाबो इंडिया गभर्नमेन्टनि जत सेना बाहिनी साइमानो हाजार हाजार लाख लाख सेना बाहिनी तैरि फिरगैसे ओ सुरन देबब्रमा रबनानि माया तामो हंके तिनि आं बुखुंनो खलंनानि मानाखिया तिनि
যখন ইন্ডিয়া গভর্নমেন্ট যখন সাকলাই রেখা নর কিফিলি ফাইদি শান্তি সম্পত্তিनि थांनानै बागै হ্যাঁ বুলাইনাनै তকলাইনাनै नांया गणतन्त्रनि बिसिंतै नंनि दाबि दावा বিভিন্ন नरकनो सोंग्रोनाय फाइदि नगरि फाइदि नरकनि सुजुग सुबिदार बेबाग्रोनाय हिनिनाय सावै तुइ फाइमानि बिसिंतैसे ओ हामजाकमानि बिसिंसे तिप्रा हावा तिनि साक जरा शान्ति दंगै दङ जुदि गौरांग रुद्र पालनि बासानतयै उत्तेजना सृष्टि बाঙালি বাইরা যদি করতে চায় কিন্তু আর ত্রিপুরার রাজ্যে শান্তি থাকবো না দেখেন 80 সনে সব শেষ করতে পারছিনি কোনোদিন পারেনি তো কিন্তু সৃষ্টিকর্তা আমাদের স্বয়ং পড়ব কেউ কয় আল্লাহ কেউ কয় ঈশ্বর কিন্তু আমাদের স্বয়ং পড়ব যিশু খ্রিস্টनि बिसिंतै आपा काइथनि बिसिंतै बिनि निर्देश सारा काइसानि लांमानते काइसा नायमेया आबसिनि पुजो दङ বিশ্বাস दङ सतनि दंसख्रै असत सालसा हायनो उति फायनाय फियाबा अ शयतान ब कमरनाय ताउ मेन इशु नाके सिं तिब्रा जे चोट माने निया 23 अक्टोबर थांनायाव बुखग्र अ बुरो थुरो खमारं न आबो माइक्रि सिकाप ना माने हायसे हुद्दा मागनाता खायजे हायसे माइक्रि सिकाप ना का तामंना याकुं यकनाय साग बाय साग वालाय लायके साग बाय साग फेल लायके साबो कमरनाय निनि मकल बरि करि खेके ना बुसु जरा मोसायं नर सायजामान आबनि बागै ताखुक तै बुखग्र अ बुरो बा थुरो खमानो तयै বিভিন্ন মিডিয়ার বিসিং হয়তো কিসা কাছলে মানো কক সাতানি তাবা আং কক সাতানি কাছলে মানো কারণ অবন সুং ওয়ান সগৈ নাকালাयै যতন তুইসুরু বামসুরু খাইয়া হাंके জাগা সগৈনানি বহুত কষ্ট নাंनाय বরংनो না ছেলে রই বুথার মাসিং মাইজে সমাধান গানাय তা ওয়ান সগদে आं ताई कैसे कक सानान मुसुंगो बरक बुथार का एनाय समाधान कोनो दिनोंया माइसलाम कलसा हावो कलाई आसाइके आ माइसला माइतांग नखरका माइतांग ताकसानि कयता माइसलै फाइसाय दामान सेम बरक बुथार का बो आ बुथार माने बिसिंति बिनि ताखुक बुहुक जाति गुस्तिनि बिसिंति गोबां मा हामिया गेरेबै फायो आबनि बागै सों साग बाय साग देरानानै ताथानि हामनानि लामावसो सों थानि ताखुक ताई बुकुरो गेताबुक जों मिडियानि बिसिंतै हेकाबा ससियेल मिडियानि बिसिंतै नुखा जे कमलपुरो जे गथनांमानि आ जे गथनांमार तो बेलायनो जों खाखामजाक तेबे खा दंथ'या बाट हेपनो डिटेल्स बाबे जों आबनो सेमियाको सिनि जों सेमानाय सिनि लिडार बिसिंतै हेकाबा आयंनि जे लिडार बिसिं आप तामंखा बसकांगो जों सेमानाय हेपनो अ जागा जों हेसे 23 तारिख आगस्ट सिविल सोसाइटी अर्गानाइजेशन बाय रिंजाक जे 24 घंटा जे बन्न अल त्रिपुरा स्ट्राइको जतन सापोर्ट खामेन बिसिंतै जों अ जागा जतन अ बिश्रामज एरिया देन बाजार नि नेशनल हाईवे ताई बिश्रामगंज राजा समनियो जोंर पिकेटिं खाक्या यांगंके जतन पीसफुल हायकाबा जतन सापोर्टनि बिसिंतै जे प्रोटेस्ट आबो काहाम नंखा गाबोन बागैनाय सिनि दारानि बिसिंतै आनगाना दारा दङ बनि नायकलनि बिसिंतै ते गोबांमा सिनियर सिटिजेन जत गानिगिनि लुकलनि बिसिंतै सिनियर प्रोटेस्ट सक्सेसफुल खाक्या आमबागै आनि पार्सनेल थेके हेकाबा जों हेसे अ लोकेल लिंगैनाय हेसे सिविल सोसाइटी अर्गानाइजेशननि जेआर दङैनाय जतन जों सिनि खाखाम ते बंनो सोंसिबा याफोरो ते बुसकांनि जे अमाहाय गोबांमा जों थानसाके अखमा जागो जों जतन थानसाके मा आंखलायनाय अ कौनो आं अ नंनि मिडियानि बिसिंतै नंनो कक गोजार मुसुंगु हामबाय ताबुक सिनि सारनजित तुइदलमन बिसिंतै ताउ जरतै जे कक्टमन बाहेकबा बनि कक्टनि बिसिंतै ताबुक 24 घंटा मिया तो 24 घंटा जे 13 तारिखो 23 तारिखो जे 23 तारिख अक्टोबर जे एंगमानि अमतो जस्ट ट्रेलर चिकोनि साव बसकांगो सोंतेबो जबा कतर ओंनाय हनेने जों खाखायो ताई जत लुकरक बाहायनो जतनो अ जागा अंखनार बागै हेगा पार्टिसिपेट खायना बागैनि रेडि इंजाक
tabuk sung tui dolnai sin leader ekaba civil society organization leader ekaba jotto regional party leader block tamni one sugui tong abo sung boni kok rok ekaba boni kok tong simi sung khana wa mane nasingui tongo engke ani yagra phasing kangke sini dara